खुलुमबाय फरायसाफोर। दायो जों नोंसोरनि फराय बिजाबाव थानाय रावखान्थिनि मोननैसो बिथिं एबा मोननैसो आयदाजों सावरायगोन। गिबियावनो जों सावरायगोन होनजाब सोदोब। खोनासंदो। होनजाब सोदोब माखौ होनो? जिब जुनार, दाउमा दाउसा, बेसाद मुवाफोरनि गाबनाय एबा दिहुननाय सोदोबफोरखौ खुगाजों सोलोंनानै बुंफिननाय सोदोबखौनो होनजाब सोदोब बुङो। जेरै गा गा, मेव मेव, फौ फौ बायदि बायदि। मा होनदों? जिब जुनार, दाउमा दाउसा, बेसादफोरनि गाबनाय एबा दिहुननाय सोदोबफोरखौ खुगाजों सोलोंनानै बुंफिननाय सोदोबखौनो होनजाब सोदोब बुङो। जेरै गा गा, मेव मेव, फौ फौ बायदि बायदि। दायो जों सावरायगोन दाजाब सोदोब। दाजाब सोदोब माखौ होनो? गुबै सोदोबनि सोदोबथिखौ थारै एबा गुवारै फोरमायथिनो खायफा गुबै सोदोबजों माखासे सोदोबथि गैयै सोदोब फज'देरनाय जायो। बेखौनो दाजाब सोदोब होननानै बुङो। जेरै खाराव माराव, थाम थिम, स्रि स्राय। बेयाव नुनो मोननाय दाजाब सोदोबफोरा जाबाय खारावजों माराव दाजाबदों, थामजों थिम दाजाबदों, स्रिजों स्राय। बेखायनो होनदों माखासे सोदोबथि गैयै सोदोब फज'देरनाय जायो। जायफोर सोदोबनि उनावहाय गुबै सोदोबनि उनाव बेखौनो दाजाब सोदोब होननानै बुंनाय जायो। दायो जों सावरायगोन आथोननि सोमोन्दै। आथोन माखौ होनो? जाय सिनजों हौवा हिन्जाव एबा जो जोलाखौ मिथिनो हायो बेखौनो आथोन बुंनाय जायो। जेरै बुन्दा बुन्दि। आथोना मोननै बाहागोनि, जोला आथोन, जो आथोन। गोसोआव थाबायना? जाय सिनजों हौवा हिन्जाव एबा जो जोलाखौ मिथिहोनो हायो बेखौनो आथोन बुंनाय जायो। आथोना मोननै बाहागोनि। मा होनदों? आथोना मोननै बाहागोनि, जो आथोन आरो जोला आथोन। दायो जों जोला आथोननि सोमोन्दै सावरायगोन। जोला आथोन माखौ होनो? जोला एबा हौवाखौ बुजायग्रा आथोनानो जोला आथोन। जेरै सेंग्रा, आदै, आबौ, आदा, आमाय, दाहोना बायदि बायदि। मा होनदों? जोला एबा हौवाखौ बुजायग्रा आथोनानो जोला आथोन। जेरै सेंग्रा, आदै, आबौ, आदा, आमाय, दाहोना बायदि बायदि। दायो सावरायगोन जो आथोन। जो आथोन माखौ बुङो? जो एबा हिन्जावखौ बुजायग्रा आथोनानो जो आथोन। जेरै सिख्ला, मादै, आबै, बाजै, आनै, रुवाथि बायदि बायदि। मा होनदों? जो एबा हिन्जावखौ बुजायग्रा आथोनानो जो आथोन। जेरै सिख्ला, मादै, आबै, बाजै, आनै, रुवाथि बायदि बायदि। गोसोआव लाखि, माब्लाबा आथोन सिन गैयाब्लाबो गुबुन गुबुन सोदोबजों जोला आरो जो आथोन फोरमायनाय जायो। जेरै आफा, आइ, जोला जो बायदि बायदि। मा होनदों? माब्लाबा आथोन सिन गैयाब्लाबो गुबुन गुबुन सोदोबजों जोला आरो जो आथोन फोरमायनाय जायो। जेरै आफा, आइ, जोला जो बायदि बायदि। बेबादिनो अराय जोला आरो अराय जो फोरमायग्रा सोदोबफोरबो नुनो मोनो। जेरै अराय जोला आथोनाव लावखार, बारलाम्फा, अराय जो आथोनाव बखालि, दौदुनि बायदि बायदि। दायो जों सावरायगोन बाथ्रानि सोमोन्दै। बाथ्रा माखौ बुङो? बाथ्रानि बाहागोआ गासै मोनथाम। जेरै गोरलै बाथ्रा, बांबा बाथ्रा, गलाय बाथ्रा। आं ओंखाम जाबाय। बे बाथ्राया गोरलै बाथ्रानि। गोसोआव लाखि, गोरलै बाथ्रायाव थांखि, थाखाय आरो जाफुंजाथायजा मोनफा मोनफा थायो। बेखौनो गोरलै बाथ्रा बुङो। बुंफिनदों। गोरलै बाथ्रायाव थांखि, थाखाय आरो जाफुंजाथायजा मोनफा मोनफा थायो। बेखौनो गोरलै बाथ्रा बुङो। दायो फैदो बांबा बाथ्रा आरो गलाय बाथ्रानि सोमोन्दै मिन्थिनि।
जाय धोरोम सिबियो बियो गसाइजों अनजायो। बे बाथ्राया बांबा बाथ्रा। बेयाव मोनसे गुबै बाथ्रा आरो मोनसे लेङाइ बाथ्रा खलब दं। होनफिनदों, जाय धोरोम सिबियो बियो गसाइजों अनजायो। बे बाथ्राया बांबा बाथ्रा। बेयाव मोनसे गुबै बाथ्रा आरो मोनसे लेङाइ बाथ्रा खलब दं। दायो गलाय बाथ्रानि सोमोन्दै मिन्थिनि। बिबारिया 9 बाजियाव दुगैयो आरो ओंखाम जानानै फरायसालियाव थाङो। बे बाथ्राया जादों मोनसे एबा बेनिख्रुइ बांसिन गोरलै बाथ्राफोरनि जथाय महर। बेखायनो बेखौ गलाय बाथ्रा होननानै बुंनाय जायो। गोसोआव लाखि, गोरलै बाथ्राफोरखौ आरो, नाथाय एबा दाजाब महरथिफोरजों सरजाबना गलाय बाथ्रा दानाय जायो। होनफिनदों, गोरलै बाथ्राफोरखौ आरो, नाथाय एबा बेफोरबायदि दाजाब महरथिफोरजों सरजाबना गलाय बाथ्रा दानाय जायो। दायो फैदो थांखि आरो थाखायनि सोमोन्दै मिन्थिनि। बाथ्रायाव सरासनस्रायै मोननै बाहागो थाथारनांगौ। बेफोरनो जादों मावग्रा आरो थायजा। जेरै आं थांनि। जायखौ थांखिनानै बुंनाय जायो बेनो बाथ्रानि थांखि। होनफिनदों, जायखौ थांखिनानै बुंनाय जायो बेनो बाथ्रानि थांखि बाहागो। जेरै आं। थांखिनि सोमोन्दै जा बुंनाय जायो बेनो थाखाय। जेरै थांनि। आं थांनि होननाय बाथ्रानि आंआ जाबाय थांखि, थांनिया जाबाय थाखाय। थांखि आरो थाखाय बाहागो मोननैनिबो गुन दिन्थिग्रा एबा फुवारग्रा थाफानो हायो। जेरै गुफुर दाउ फालोसेया अख्राङाव लासै लासै बिरलांदों। माब्लाबा बाथ्रायाव थांखि एबा थाखाय बाहागोआ थायाबो जानो हागौ। जेरै आं होनालासै ओंखाम जाबाय। नों सोर जाखो? जाखौ होनालासै नों सोर बाहायनाय जायो। दायो फैदो सोदोबमानि सोमोन्दै सुंद'यै मिन्थिनि। नोंसोर उनावहाय गोजौ थाखोआव बेनि सोमोन्दै आबुङै मिन्थिनो मोनगोन एबा फरायनो मोनगोन। बेखेवफा दाजाबदेरनाय सोदोब आरो थायजाखौनो सोदोबमा बुङो। जेरै गथ'फोरा फोथाराव गेलेदों। सोदोबमाया गासै मोनबा। बेफोर जादों मुंमा, मुंराय, थाइलालि, थायजा आरो महरथि। गोजौआव फोरमायनाय गथ'फोरा फोथाराव गेलेदों होननाय बाथ्रायाव गथ'आ गुबै सोदोब। बे गुबै सोदोबजों लोगोसे फोर दाजाब आ बेखेवगासे आं साननाय जादों। बेबादिनो फोथार दाजाब आव फोथाराव बेखेवगासिनि आरो गेले दाजाब दों गेलेदों जाफुं बिदिन्थानि महर जफादेरनानै बाथ्राखौ गेबें खालामदों। फरायसाफोर, सेथि खोन्दोनि सावरायनाया एसेयावनो जोब्बाय। गोजोन्थों।